लोगोफोर आरोबाव खेबसेनो फार्स्टनिफ्राय लास्टसिम एमएस वार्डआव मा सोलोंनांगौ बेनि सोमोन्दै आं बुंनो सानो भिडिअआ एसे गोलाव जागोन नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायलांदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम बेल बटनखौ प्रेस खालाम बेनि उनाव शेयार एबा लाइक खालामनो दाबाव माबाफोर सोंथि दङब्ला कमेन्ट बक्सआव नोंथांमोना सोंनो हागोन गिबियावनो आङो नैबे हमनि बेसिकफोरखौथ' बांसिनानो रोंखाजोब्बाय आंनि सिगांनि भिडिअआवबो दङ जायफोरा बेनि सोमोन्दै बारा नलेज गैया जायफोरा गोदान बे आंनि सिगांनि भिडिअखौ नायनो हागोन दा आङो नैबे फार्स्टआव नोङो जेन'बा एमएस वार्डआव खामानि मावनो थाखाय पेजखौ सेलेक्ट खालामनानै लानांगौ आरोना पेजखौ सेलेक्ट खालामनो थाखाय जोङो अबाव थांनांगौ लेआउटआव थांनांगोन पेज लेआउटआव नों बेखौ नों माबायदि साइज खालामनो पर्ट्रेट लेन्डस्केप नों माबायदि लानो आरोना बे नोंनि सायाव आरो नों लाबाय नों मा माबायाव लानो पेजखौ जेनेबा A4 साइज लेभेल माबा माबि बहुद थायो आरोना बहुत पेजनिबो थांबानो जागोन ना A4 साइजखौ लागोन आरोना बेनि उनाव जोङो माबोरै टेबोल बानायो जों बेखौ खालामगोन टेबोल बानायनो थाखाय जोङो मा होनो इन्सार्टआव थांगोन इन्सार्टआव थांनानै नैबे टेबोलाव थांगोन बेसेबां बुरजा र' कलम जागोन नैबे कलम जागोन कलम र' बोनोबा गाहायाव बोख्लायनांगोन र' बिलायजोबा बेयाव बे माबा खालामनायनि मोनसे दस्रा टेरिका दं आरोना ओमफ्राय जेनेबा बेयाव थांलाय नाङा आरोना जेरावबो थांलाय नाङा जास्ट नोङो नैबेयाव थांबानो जागोन मा होनो नैबे नाम्बार मोनसे बेयाव दङना बेयाव थांबानो जागोन आरोना नाम्बार खालामनानै नैबे प्लासखौ खालामबानो जाबाय प्लास होदो ओमफ्राय नैखौ माइनास होदो प्लास होबावदो माइनास होदो बेखौ नों बेसेबां लानो आरोना नोंनि गोसो आरो बे इन्टार होबानो जाबाय आरो नोंना फल्डारा माबाया टेबोला जाबाय आरोना इन्टार होलांबाय थाबानो जागोन आरो फल्डार गोदान ओंखारलांबाय थागोन बिदि आरो गोलाव खालामनो माबायदि गोसो खालामनो माबायाव थागोन आरोना आं मोनसे बुस्थु खोन्थानो नागिरदों बुजिनायनि थाखाय 1 2 सिरियाल होनोसै आं 3 नों लिरो बेयाव नों माबा मोनसे लिरलांबाय आरोना लिरबाय टेप होबानो जागोन आरो टेप होबानो गावनो गाव हारसिं फैगोन आरो टेपखौ होफिनोबा फावसैफिनो आरोना सिगांनि फल्डाराव थानो हाफिनो आरो थांबाय जेनेबा दाना नोङो नैबे 1 आरो 2नि गेजेराव माने 2 आरो 3नि गेजेराव नोङो मोनसे पेज बावलांबाय माबा मोनसे लिरनो बावलांबाय आरोना दा नों बेखौ दानफिननोबो बाबाय नों बिराद बुरजा खालामखांबाय दानफिननोबो बावबाय टेबोलफोरखौ गासिबो डिलिट खालामनांगौ जायो दा बेनि थाखाय जोङो मा होनो नैबेयाव मोनसे र' आरो कलम बानायनो थाखाय नों मा खालामनांगोन नैबे 2 नाम्बारनि लास्टआव नैबेखौ होनांगौ आरोना क्लिक खालामनांगौ बेनि उनाव इन्टार थुबानो बे गेजेराव जागोन आरो नुबायना दा बेखौ नों चेन्ज खालामदो नाम्बारखौ 3 4 5 बेबायदिनो आरोना दा मोनसे ट्रिक दंबावो बेयाव माने एमएस वार्डनि थाखाय स्पेसियेलि बानायनाय आरोना बेखौ मा होनो हाइड एन्ड ट्रिक होननानै बुंनाय जायो बा हाइड एन्ड ट्रिक होननानै बुंनो हागोन आरोना इकुवेल टु रेन्ट RAND रेन्ट ओमफ्राय open bracket close bracket ओमफ्राय इन्टार होयोबा बेफोरबायदि फैगोन आरोना दा नोंनो एथ' बुरजा कन्टेन्टस नाङा जेन'बा नोंनो बिदि लिरनाय नाङा होमबा नोङो मा खालामनांगोन
equal to rent होनांगोन ब्रेकेटनि जायगायाव नोङो 1,3 बेफोरबायदि होनो हायो आरो ना मोनथाम माबा जागोन आरो जाबाय नङाबा नोङो जेनेबा बेखौ नाङा मोनसेल' नांगौ नोङो होमबा रेन्ट होदो equal to rent 1.1 नङा नैबे कमासो जागोन नैबे लास्टआवसो थांनानै इन्टार दे मोनसे बुस्थुआ जाहैबाय नोङो नैबेनिफ्राय फेस ब्रेक खालामनांगौ जेनेबा नैबे अनखौल' गोजौआव दोनगोन ओमफ्राय नैबे दा इनसार्ट टेबोल बे गासिबो नेक्स्ट पेजाव थांनांगौ होनबा जों मा होनो इनसार्टआव थांदो इनसार्टआव थांनानै नैबे फेस ब्रेकखौ थुनांगोन आरो ना फेस ब्रेक थुनाय लोगो लोगो बे अनाल' सिगांनि पेजाव थाबाय फार्स्ट पेजाव ओमफ्राय नैबे गासिबो खिथुनिया माबायाव थांबाय गाहायनि सेकेन्ड पेजाव थांबाय आरो ना ओमफ्राय जेनेबा नैबे दा इनसार्ट टेब बे कमासिमल' जोङो बे पेजाव लाङो ओमफ्राय नेक्स्ट पेजाव थांगोन आरो नैबे खिथुनिया जथ' बे खिथुनिया गासिबो नेक्स्ट पेजाव थांगोन आरो ना दा बेखौ नैबे फेस ब्रेकखौ होबानो जागोन आरो बेबायदि आरो फेस ब्रेकखौ होनो हागोन ब्लेंक फेस लायोबा ब्लेंक फेस बेलेग माबा ब्लेंक फेस बेलेग आरो ना बे आरो कभाराव अपसन थागोन आरो ना मा कभार जेनेबा डिजाइन थागोन आरो ना नोंनि फार्स्टनि कभार बानायनायाव मा सिस्टेम खालामनो बे जागोन आरो मोनसे बहुद दं आरो ना बिदिनो खालाम हागोन नोंनि माबा लेखा बानायनाय मानायाव बेफोरबायदिया इम्परटेन्स आरो ना लेखा बानायनायाव जेनेबा नैबे 2001 मोनसे सेलेक्ट खालामनो हायो बेबायदि मा खालामनो गोसो खालामजायो गासिबो जेरावबो लिरजायो बे थांबाय आरो बेनि उनाव फोरोंगासिनो दं आङो नै रुलार नैबे रुलार होननाय आरो ना गोजौनिखौ नों बेखौ जोङो अफिसियेल खामानियाव जों मा खालामो बेखौ 1 निफ्राय 1.5 सिम बिदि खालामो आरो ना जायखौ खालामो ओमफ्राय बेखौ जास्ट मिनिमाम माबा खालामो आरो ना 0.5 आव दोनो आरो बेनिफ्राय नोङो नैबे गुफुर एरियायाव जाहैबाय नैबे जथ' गुफुर नुनाय दं बेयाव नोङो बेनि गेजेरावल' नों टाइपिंखौ खालामनो हागोन जेखि जाया माने खालामनो हागोन आरो बे गुफुरावल' दा नैबेथिंबो टाइप खालामनो हाया बै नैबे गोथां ब्लु कालारनिथिं माबायाव नों खालामनो हाया आरो दा नैखौबो नोङो गोजौ गाहाय खालामनो हायो जेसेबां नों बाहायगोन एसेबां नैबे गोजौआव लिरनो हानाय नङा नों बे आरो मोनसे बे केस लेआउटखौथ' फार्स्टलि नों माबा खालामना लानांगौ नङाबा नोङो लिरखांजोबखांनायनि उनाव बे माबा प्रिन्ट खालामोब्ला माने खावसे गैयै माबा गैयै जायो आरो ना मोजाङै मथ' ओंखारा आरो केसखौ मोजाङै सिलेक्सन खालामनानै लाग्राबा दा बे आरो मोनसे नैबे जेनेबा नैबे सेन्टेन्स लिरनोसै आङो सभी के लिए किसी ना किसी को है बनाया हर किसी के लिए तेरा मिलना है उस रब का इशारा मानो मुझको बनाया तेरे जैसे ही किसी के लिए कुछ तो है तुझसे राबता कुछ तो है तुझसे राबता कैसे हम जाने हमें क्या पता न्यूज़पेपर लिरना 3 column 4 column
हायो समान खालामनो हायो नैबेयाव जास्टिफाइआव होनानै आरोना जास्टिफाइ थांदो जास्टिफाइआव होदो बेबायदि खालामनो हागोन आरो जायखिजाया साइडनि बानायनो हागोन आरो बे मोनसे बिदिनो आरो ना नैबे मोनसे आरो अपसना बेयावनो थाथोंसै नैबे मोनसेया जाहैबाय खोन्थानो आङो नैबे जिनिसा जोंना माबा जानानै दङ सेलेक्ट खालामो नैबे मोनसे फर्मेट प्रिन्टार फर्मेट प्रिन्टार दा बे माबायदि खामानि खालामो आं सिगांनि भिडिअआवबो एसे बुंखाबाय जेनेबा आङो नैबाव माबा मोनसे खालामनानैसै आरोना बे फर्मेट खालामबाय आङो नैखौ बल्ड खालामबाय इटालिक खालामबाय आन्डारलाइन खालामबाय माबाखौ एसे फेदेरबाय दा बेखौ नोङो बेखौ बेबायदि सेलेक्ट खालामदो फर्मेट प्रिन्टारखौ होदो माने जिखुनु जाया अबेयाव होनो नोङो बेयाव होदो बोहैबानो जाबाय आरो अलरेडि ओरैनो जाजोबो बेबायदि आरो बे मोनसे इन्टारेस्टिं बुस्थु आरोना जोंनि थाखाय बे टेबोलखौ बानायनानै लाग्रोबाय आङो जाहाथे नोंसोरनो खोन्थानो मोजां जायो नङाबा टाइमाबो बारा जागोन दा बेनि उनाव जाहैबाय मा होनो नैबे टेबोलखौ जोङो बेयाव सयथा माबा दङ ना र' कलम दङ ना दा बेखौ जोङो मोनथामाव बाहाग खालामगोन दा मोनथामाव बाहाग खालामनो जाहैबाय बेनि सर्टकाट किया जाहैबाय अल्ट शिफ्ट ओमफ्राय डाउन एरो की सेलेक्ट खालामग्रोनांगोन बुस्थुखौ नैबेखौ सेलेक्ट खालामग्रोदो ओमफ्राय अल्ट शिफ्ट डाउन एरो की बोखारबाय आरो जुदि नों बेखौ सरजाबफिननोबा जाहैबाय माने 1 2 3 सिरियालि मोनसे माबायावनो टेबोल बानायनोबा नोङो अल्ट शिफ्ट ओमफ्राय आप एरो की बेखौ होबानो जाबाय आरो जेनेबा नैबेयाव नोङो 4नि गाहायाव मोनसे माबा बावनोबा मा होनो कलम र' बानायबावनोबा नोङो जास्ट नैबेखौ कार्जारखौ मा खालामबानो जाबाय बे लास्टनि टेबोलाव दोनदो ओमफ्राय इन्टार थुबानो जाबाय आरोना बेबायदि जागोन आरो दा मोनसे फर्मुला मोनसे ट्रिक्सखौ आं फोरोङो नैबे 7खौ जों मारै गोजौआव लांनो 7खौ जों मारै गोजौआव लांनोबा जाहैबाय जों मा खालामनांगोन अल्ट प्लास शिफ्ट प्लास आप एरो खालामनांगोन आरो बिफोर आफ्टार सेलेक्टिं नैबेखौ सेलेक्ट खालामनांगोन नों 7 बाला र'खौ नों सेलेक्ट खालामग्रोदो बेनि उनाव अल्ट शिफ्ट ओमफ्राय आप एरो लांबानो जाबाय आरो बेलाय 7 दावखोगासिनो दंना नुदोंना बे जादों आरो आनडु खालामफिननां नैबेखौ आङो एक्सट्रा सेलेक्ट खालामफ्लांदोंना बेनि थाखायनो जादों आरोना माउसआ एसे प्रब्लेम जानानै दं आंना दाबो माउसखौ सोलायनांसिगोन
ओमफ्राय आपग्रेड 7आ गोजौआव थांबायना आरो नों बेखौ गोजौआव लाबोनोबा जाहैबाय अल्ट शिफ्ट ओमफ्राय डाउन एर'खौ माबा खालामनांगोन आरो मोनसे बे मोनसे ट्रिक जाहैबाय आरो दा बेनि उनाव गुबुन मोनसे ट्रिक होबावनो आङो बहुद ट्रिक्स दङ बेयाव दा मोनसे ट्रिकआ जाहैबाय नों मारै माबाखौ मार्च खालामनो जेन'बा मोननै 1 2 3 4 बेखौ जोङो मोनसे टेबोलावनो बानायगोन जोङो होमबा बेखौ फार्स्टलि सेलेक्ट खालामग्रोदो सेलेक्ट खालामनायनि उनाव नों मा थुनांगोन अल ए प्लास एम अल थुदो ए थुदो ओमफ्राय एम थुदो सिमप्लि मोनसेयावनो फैजोबबाय बे गासिबो बे मोनसेयावनो थाजोबगोन आरो ना कलमाथ' गोमोन ना माने सेल्सफोरखौ नोङो जइन खालामबा नोङो बेखौ मोनसे माबायावनो खथायावनो बानायनोबा जोङो मा खालामनांगोन मोनसे खथायावनो बानायनोबा अल्ट ए आरो एम खौ थुनांगोन आरोना अल्ट ए एम एसे लेट जादों बुस्थुआ बिदिनो आरो जायखिजाया आरोना बेखौ खालामनो हागोन आरोना दा नों बेखौ मोनसेयावनो खालामनोसो गोजौआव मोनसेल' खथा दोनसै होनबा अल्ट ए एम लागोन आरो टेबल ब्रेकखौ मारै खालामो होनबा जोङो जायखिया बेखौ मा होनो बे 3खौ जोङो ब्रेक खालामगोन शिफ्ट कन्ट्रल इन्टार होबानो जाबाय आरो जुदि बेखौ नों बेक खालामफिनोबा जाहैबाय कार्जारखौ नोङो 3आव लाबोदो 3खौ 2जों माबा खालामफिनोबा बेक खालामफिनोबा जाहैबाय अल ओमफ्राय आप कि शिफ्ट प्लास अल प्लास आप एरो कि होमबानो जागोन शिफ्ट अल आप एरो कि होमबानो बे जाहैबाय जाहैफिनगोन जेनेबा नैखौ 3जों बुजाबफैनांगौ शिफ्ट अल आप एरो कि आरो बेखौबो जेनेबा शिफ्ट आप एरो कि बेबायदि जुदि नों बेखौ ब्रेक खालामनोबा जाहैबाय ब्रेक खालामबा शिफ्ट कन्ट्रल ओमफ्राय इन्टार थुनांगौ आरोना शिफ्ट कन्ट्रल इन्टार जेनेबा लांफिनजोबसै आं दा मारै डिलिट खालामो कलमखौ जों मारै डिलिट खालामनो होनबा जों फार्स्टलि बेखौ सेलेक्ट खालामदो सेलेक्ट खालामनानै नैबे गोजौआव थिरसिन फैगोन बे गोसोम थिरखौ नुबाय होनबा बेयाव खालामदो ओमफ्राय राइट क्लिक होदो राइट क्लिक होनानै डिलिट कलम्स बेयाव होबानो जाबाय माने गोमाबाय खोमोरबावसै राइट क्लिक होदो डिलिट कलम्स गोमोजोब्बायना आरो बेखौबो खोमोरबावसै जेनेबा बुजिनायनि थाखाय मारै र'खौ माबा खालामो डिलिट खालामो दा बेखौबो सोलोंसै दा र'खौ मारै जोङो 6 नाम्बार र'खौ नांला जेनेबा 6 नाम्बार र'खौ जोङो डिलिट खालामनो थाखाय मा होनो जास्ट सेलेक्ट खालामदो ओमफ्राय राइट क्लिक सेरदो बेयाव राइट क्लिक सेरनानै डिलिट सेलाव थांदो ओमफ्राय डिलिट इन्टार र'आव थुदो अके होदो होमबानो 6 नाम्बारा जोब्बाय आरो गोमोरबाय बेजों 7खौ जों खालामसै 7खौ खालामबा जों मा खालामनांगौ खालामदो डिलिट आं डिलिट थांदों बिदि थांबानो जाबाय मोनसे बेखौ जोङो लांनो हागोन नैबे मोनसेया जाबाय मुभ बटान आरोना नों
खुसिया मुभ खालामनो हागोन आरोना बेयाव मोनसे खोथा जाहैबाय बेखौ जों मारै अट'फिट खालामनो हायो आरो बेबायदि ट्रेक खालामनायावसो जेन'बा जोंनो बेसेबां गुवार नांगौ नैबेनि हिसाबाव जेनेबा 2 3 2 3 मोनबा नाम्बार दङ नाथाय मोनबानि हिसाबाव कलम जालांबाय आरोना बेयाव जायखिया टेबोला ज'नायनि आरोना दा बेखौ मारै खालामो होनोबा जोङो फार्स्टआव सेलेक्ट खालामदो सेलेक्ट खालामनानै राइट क्लिक सेरदो माउसआव राइट क्लिक सेरनानै अट'फिटआव थांनांगौ अट'फिटनिफ्राय जोङो नैबेयाव होनांगोन अट'फिट टु कन्टेन्ट नायदो बेलाय जेसेबां नांगौ बेसेल' थागोन आरोना जेनेबा नोङो बेखौ राइट क्लिक सेरफिनदो सेलेक्ट खालामनानै ओमफ्राय अट'फिट टु उइन्ड'ज सिट होनबा बेजों समान जागोन टेबोला थिग बे आरो मोनसे ओमफ्राय दा मोनसे दंबावो जेन'बा आंनिल' मा होनो टेक्सटखौ फिदिंनाय आरोना जेन'बा नैबेखौ फिदिंनांगौ डाइरेक्सन राइट क्लिक होदो टेक्स्ट डाइरेक्सना टेक्स्ट डाइरेक्सन मोनथाम दङ नों बेखौ होयोबा अके होदो गिदिंबाय आरो ओमफ्राय नैबावबो जेन'बा नों मा खालामदो टेक्स्ट डाइरेक्सन टेक्स्ट डाइरेक्सन नालाय टेक्स्ट डाइरेक्सन जेरैखि जाया बानायनो हायो आरोना नों बेखौ माबा खालामनो हाबाय मारै खालामनो गेजेराव लांनो ना गाहायाव लांनो बे गासिबो जाजोब्बाय आरोना सायाव मोनसे जेनेबा स्प्लिट सेल दा बे माने सेलाव जोङो खथा बानायनांगौ आरोना टेबोल बानायनांगौ खथा बानायनांगौ दा बिदिबा जोङो राइट क्लिक सेरदो नैबे स्प्लिट सेलाव थांदो स्प्लिट सेलाव थांनानै नों बेखौ जेसेबां नोंनो नांगौ 6टा 7टा 8टा 9टा 10टा बिदिनि सायाव आरोना नाम्बार अफ र'सखौबो नों होनो हागोन दा बिदि होबाय मोनब्रै होबाय नोङो मोननैखौनो होनोसै दे सिनायनायनि अके हो जाबाय नालाय नोंनि गोसो आरोना गोसो बायदि बानायनो हायो स' दिनैनि भिडिअ'आव एसेनोसै भिडिअ'आबो गोलाव जाखाबाय 22 मिनिट दा आं उननि भिडिअ'खौ आं उनाव बानायगोन नेक्स्ट भिडिअ'आव दा नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा अननानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक बटनखौ हो बेनि उनाव शेयार खालाम आरो लोगोसे बेल बटनखौबो थुनो दाबाव स' थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ' जय बर' हारिनि जय